नोंनि नाम्बारखौ सोरबा ग्रुप खुलिनानै नोंखौ डिस्टार्ब खालामबाय थादों नामा? नोंनि नाम्बारजों ग्रुप खुलिनानै नोंनि नाम्बारखौ उमुक तुमुक माने गोबां गाज्रि खामानियाव बाहायदों नामा? अब्ला लोगोफोर बे ग्रुप खुलिनायनिफ्राय नों बारग'नो हागोन। नोंनि नाम्बारखौ लानानै रावबो ग्रुपआव सोनो हानाय नङा आरो रावबो ग्रुप खुलिनानै नोंखौ डिस्टार्ब खालामनो हानाय नङा। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो क्लियारै फोरमायना होगोन। बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथाङा बे डिस्टार्ब जानायनिफ्राय नोंथाङा बारग'नो हागोन। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना हो। आसा खालामो बे भिडिअआ बयनि थाखायबो हेल्पफुल जागोन होननानै ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो नायखांनायनि उनाव नोंथांमोना शेयार खालामनो बावा होननानै आं सानो। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायहरबाय आंनि चेनेलाव आरो नोंथांमोना दासिमबो जे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुनानै होयोब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर नोंथांमोना वाट्सएपआव फैनानै गोजौआव 3 डट दं ना? बे 3 डटआव थुना हो। 3 डटआव थुनानै नोंथांमोना गाहायाव सेटिं मोनगोन। बे सेटिंआव थुना हो। सेटिंआव थुनानै नोंथांमोना गोजौआव एकाउन्ट दं नै बे एकाउन्टआव क्लिक खालामना हो आरो क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे प्राइभेसि दंना बेहाय थुना हो। ओमफ्राय प्राइभेसियाव थुना होनानै नोंथांमोना गाहायाव बोखोबोनानै नोंथांमोना बेहाय ग्रुप नुदों नै बेहाय नाय ग्रुप लिरनाय दंना बे ग्रुपआव थुना हो। ग्रुपआव थुना होनानै नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन हु केन एड मी टु ग्रुप नोंथांमोना बेहाय इफ्रि वानाव होब्ला बयबो नोंनि नाम्बारखौ लानानै ग्रुपआव नोंखौ सोनो हागोन। नोंनि नाम्बारखौ मोनबानो माने ग्रुपआव नोंखौ सोनानै होनो हागोन। अब्लानो नोंथाङा माने गोबां डिस्टार्ब जायोना बे ग्रुपआव सोना होब्ला SMS फैबाय थायो गोबां माने डाटायाबो जोबो नोंनि नेट पेक जोबो। इफ्रि वानाव होयोबा बयबो एड खालामनो हागोन नोंखौ ग्रुपआव सोनो हागोन अब्ला नोंहा डिस्टार्ब जागोन। आरो नोंथाङा माइ कन्टेक्टआव क्लिक खालामना होयोब्ला अब्ला नोंथांनि फनाव जेसेबां कन्टेक्ट दं फन नाम्बार दं बेसोरल' नोंनि नाम्बारखौ ग्रुपआव सोनो हागोन। माइ कन्टेक्ट एक्सेप्ट लिरनाय दंना बे माइ कन्टेक्ट एक्सेप्टआव थुना हो आरो बे माइ कन्टेक्ट एक्सेप्टआव थुनानै नोंथांमोना जाय मानसिखौ ग्रुप खुलिनो होनो नागिरदों अब्ला नोंथांमोना बेहाय टिप मार्क होना होयोब्लानो जाबाय। आरो बे जाय मानसिखौ टिप मार्क होदों बेसोरसो नोंनि नाम्बारखौ लानानै ग्रुप खुलिनो हागोन। नोंनि नाम्बारा थाब्ला बिसोर ग्रुप खुलिनो हागोन। ओरैनो गुबुना नोंनि नाम्बार थायोबाबो ग्रुप खुलिनो हानाय नङा। अब्ला लोगोफोर नोंहा माने प्रब्लेम जानाय नंला गुबुना नोंखौ प्रब्लेम खालामनो हानाय नंलाया। लोगोफोर बेयो जाबाय मोनसे नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां ट्रिक। नोंथाङा बेखौ अन खालामना लायोबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना जाय नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामदो बेनिफ्राय नोंथाङा गोरलैयैनो बारग'नो हागोन आरो रावबो नोंनि नाम्बारखौ लानानै ग्रुप खुलिनो हानाय नङा। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेहाय माइ कन्टेक्ट एक्सेप्टआव थुनानै नोंथांमोना बेखौ जायनो हरनो गोसो ग्रुप खुलिहोनो गोसो बेखौ खालामना लायोबानो जाबाय। थ' लोगोफोर भिडिअ बेसेबांमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांबाय अब्ला प्लिज शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। थेंक्स फर वाचिं लोगोफोर।